रायजो राजा नोंथांमोन गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनानै लाबाय मानोना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा थांनाय बिटिसि काउन्सिलाव मा बुङो बेखौ एबसुलिटलि माने 28टा सिट देरहानानैब्लाबो माने गाव हारसिंनो सरकारखौ सालायनो हायाखै रायजो राजा नोंथांमोन मानोना एनडिए बिजेपिजों माने एलायन्सआव थानो गोनां जादों रायजो राजा नोंथांमोन आरो नोंथांमोना मोनथियाखै जानांगौ मानोना बिपिएफ पार्टिया बिजेपिजों एनडिएजों मानो एलायन्सआव थानो गोनां जाखो नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन बे मोनसे जोंनि सोंथि नोंथांमोना बुजिनो गोनां मोनथिनो गोनां मानोना बिटिसि काउन्सिलखौ सालायनो गोनांबा बिटिसि काउन्सिलनि बर' रायजो राजाफोरखौ एरियाखौ ओनसोलखौ जौगानांगौब्ला जौगाहोनोब्ला माने बे एनडिए बिजेपि सरकारासो मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्मायासो माने फैसाखौ हरो रायजो राजा नोंथांमोन आरो बे हिमन्त बिश्व शर्माजों माने गोरोबनानै खामानि मावाब्ला हिमन्त बिश्व शर्मानि जानानै खामानि मावाब्ला हिमन्त बिश्व शर्मानि जानानै बिथाङा जुदि एनडिएखौ जुदि देरहाहोआब्ला थ' बिथांनि जोबोद खैफोद गोनां दा बेयाव मोनसे दा सिटुवेसना मोनसे जानो थांगासिनो दं मानोना दा जिथुनाखि थांनाय एमएलए बिसायख'थिनि जि बिटिसिनि जि 15टा समस्तिनि जि एग्जिट पल रिसेन्टलि आङो नोंथांमोननो एसे होखाबाय आरो गोबां मानसिफ्रानो बे एग्जिट पलखौ होदों दिन्थिदों दा बेयो जि एग्जिट पलखौ मानसिफ्रा ओरैनो खालाया बे मोनसे साइक'लजि मोनसे मोजां माने जाय समाव माने समस्ति बेरायनानै जेसेबां माने रायजो राजाखौ जोङो लोगो मोन्दोंमोन रायजो राजाफ्रा मदद खालामदोंमोन बैखौ नोजोर होनानैसो मोनसे एग्जिट पल खालामनाय जायो थ' बे हिसाबै थ' बियो 100% राइट थ' राइट जायोब्ला बेबायदि जायोब्ला इउपिपिएल पार्टिनिफ्राय जुदि 11टा जुदि एमएलए जुदि हरनो हायोब्ला थ' बिपिएफ पार्टिया जुदि सासेबो हरनो हायाब्ला रायजो राजा नोंथांमोन थ' दा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिपिएफ पार्टिया फैसाखौ सोरनिफ्राय मोनबोगोन दा बे मोनसे गिदिर जेंना आरो समस्या सोंथि जानानै फैदोंना फैयाखै रायजो राजा नोंथांमोन नङा होमबा दा एनडिएजों एलायन्सआव थानायनि गुबै जाहोनानो बेनो दा थांनाय बिटिसि काउन्सिलाव जेरैबायदि माने एबसुलुटलि माने 28टा मेजरिटि लानायखौ नुनानै मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्मायाबो हाग्रामाजों ओरैबायदि क्लसलि जाबाय माने हाग्रामाखौ आं लाफायोब्ला माने 15टायाव 15टा आङो सिटखौ मोननो हागोन माने देरहाहोगोन जुदि बिपिएफनिफ्राय आङो 15टा मोनोबा एनडिए एलायन्स जानानै थ' बेखौ मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्मायाबो सिमां नुदों आरो मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्मानि जे सिमां बे साननाय लुबैनायखौ जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि सुफुंनो हायाब्ला थ' बिथांनो काउन्सिलखौ सालायनो फैसाखौ सोर हरगोन जुदि नैबे बिसायख'थियाव जुदि बिजेपि पार्टिया जुदि गाव हारसिंनो सरकार दानो हायाब्ला जुदि इउपिपिएल नैबे पार्टिनि जिथुनाखि मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल पार्टिनि 11 जन एमएलएखौ लाफायागौमानि सरकार दानो हायाब्ला थ' बिटिसि काउन्सिला जिथुनाखि फान्ड सेन्ट्रेला हरनाय जिथु आसाम सरकारनो हरनाय फान्ड बे फान्डखौ मोननायाव गोब्राब जागोन ना जाया रायजो राजा नोंथांमोन मानोना बिजेपि पार्टिखौ जुदि हाग्रामा महिलारि मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया जुदि सासेबो एमएलए होनो हायाब्ला बियो मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्माखौ थगायनाय बायदि जागोन ना जाया जागोन नङा होमबा माने सासेबो होनो हायासै नालाय बे थगायनाय बायदि जागोन
आरो बिनि फिथाइखौ नैबे जुदि हारसिं सरकार दानो हायालासिनो जुदि इउपिपिएलखौ लाफानानै जुदि सरकार दानो गोनां जायोब्ला जितु 800 कौटि 1500 कौटि 1500 कौटि 800 कौटि जिथुनाखि फाइनान्सियेल फान्ड बेखौ जेसेबां मोननांगौ बायदि मोननाय नङा होननानै आं सानो नंगौना नङा मानोना 800 कौटिनि जायगायाव 500 कौटि मोननो हागौ नङा होमबा मानोना जिथुनाखि मानव गेदेर हेमन्त बिश्व शर्मा सारा मानव गेदेर हाग्रामा महिलारिनिफ्राय जा आसा खालामदोंमोन जा सिमां नुदोंमोन बे जाफुङासै नालाय साक्सेस जायासै नालाय माने गुबुन पार्टिखौ लाफानानै सरकार दानो गोनां जाबाय नालाय थ' नै बेफोरबायदिया थारैनो सोमजिगोन रायजो राजा नोंथांमोन थ' बेनिखायनो नैबे एग्जिट पल दा बे एग्जिट पल बायदियै माने बियो जानो गोनांखा आरो बेखौ साफ्रोमबो बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा हास्थायदों आरो जों कमेन्टआव नायबाय कमेन्ट सेक्सनाव नायबाय नैबे एग्जिट पलखौ नुनानै जोंनि पाब्लिकफ्रा जेसेबां माने कमेन्ट लिरदों माने पजिटिभ लिरदों बियो जाखानांगौखामोन मानोना इउपिपिएल पार्टिनिफ्राय 11 जन 12 जन 15 जन एमएलए दैथायहरनाया जोबोद गोनांथि दंखायोमोन बे बाथ्राखौ बुंनो बेनिफ्राय जिथुनाखि बिटिसि काउन्सिलखौ मानव गेदेर हाग्रामा महिलारिनो हगारनानै होखानाय जाबाय नङा होमबा 40 जन एमसिएलए दङ दा बिथांमोना बिटिसि जौगानायनि बिटिसि हालामखौ जौगाहोनायाव बिटिसि हालामनि बर' रायजो राजाफोरनि ओनसोलखौ जौगाहोनायाव बिथांमोना माने मा गिदिर आरो गिलिर बिहोमा लागोन खामानि मावगोन नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन थ' आरो बियो प्लास पजिटिभ जाबाय रायजो राजाफोरनि थाखायनो बियो जोबोद सुबिदा गोनां खाबु गोनां जादों मानोना पावारा माने बेलेन्सआव थासिगोन रायजो राजा नोंथांमोन पावारा बिटिसियावबो थासिगोन रायजो राजाफोरनि थाखाय आसाम एसेमब्लियावबो रायजो राजाफोरनि थासिगोन ना 3 एमपि नङा होमबा ओमफ्राय दा जिथुनाखि आसाम एसेमब्लियावबो इउपिपिएल पार्टिनिफ्राय बेसे जागोन 11निफ्राय लानानै 15 जननि गेजेराव माने एमएलए जानो थांगासिनो दं थ' बियो जोबोद पजिटिभ आरो बेनो मोनसे इसारा जोंनि थाखाय जोंनि बड'लेण्डआ सान्थि गोजोन आरो खौसेथि जौगानाय गोरोबलायनाया जोंनि गेजेराव गोजोरै गायसनजानो थांगासिनो दं बियो जोबोद मोजां इसारा होदों जिथुनाखि बे एग्जिट पलआ जोंनि थाखाय मोनसे गोजोननि मोनसे इसारा होदों रायजो राजानो गोजोन्थों थेंक इउ लाभ इउ अल